बनसुनि आयेन बेरेखा हाबा मावनायनि थाखाय मिरु बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिलखौ बोखारबाय, बिबाननिफ्राय बोख्लायबाय बनजित मन्जिलखौ। मोनसे बिग ब्रेकिं आपडेट जे मोनसे आफादनिनो एबा मिरु बनसुनिनो सासे आफादगिरिखौ बे समाव आयेन बेरेखा एबा दोलोनि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय एरख'नाय जाबाय एबा बोखारनाय जाबाय। थारैनो बे समाव मोनसे गिदिर खौरां, मिरु बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल। नोंथांमोना मिथिगौ जे बावैसो सान सिगाङाव बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदोंमोन जे फैगौ डिसेम्बरनि 18 19नि गेजेराव मोनसे दिल्लीयाव जन्तर मन्तराव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनो थाखाय मोनसे एनाउन्समेन्ट फोसावदोंमोन एबा फोसावथाय होदोंमोन। आरो बे फोसावथाय होनाय सासे दैदेनगिरि बनजित मन्जिला बे समाव आफादनि नेम खान्थिखौ सेफायनायनि थाखाय बे समाव एक्सपालसन खालामबाय एबा बोखारनाय जाबाय, दोलोनिफ्राय एबा बनसुनिफ्राय बोखारनाय जाबाय। मोनसे गिदिर खौरां, मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। बे समाव साब्रै दैदेनगिरिखौ, मिरुनि साब्रै दैदेनगिरिखौ, बनजित मन्जिलजों लोगोसे साब्रै दैदेनगिरिखौ बे समाव बोखारनाय जाबाय। मिरुनि सासे आफादगिरि, जाय आफादगिरिया सोनारो एबा आफादगिरिजोंनो सोनारो मोनसे अर्गेनाइजेसना एबा आफादा, आरो बे आफादनिनो सासे आफादगिरिया आयेन बेरेखा एबा बे समाव बनसुनि नेमखान्थिखौ सेफायनायनि थाखाय बे समाव बोखारनाय जाबाय। थारैनो मोनसे गिदिर खौरां, बनजित मन्जिलखौ आफादगिरि बिबाननिफ्राय बोखारनाय जाबाय। साब्रै दैदेनगिरिखौ, मिरुनि साब्रै दैदेनगिरिखौ बे समाव बोखारनाय जाबाय। बे समाव रोखायै नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिनो थाखाय आखायाव लादों। मैया मोनसे हाबाफारि एबा मोनसे मावफुं मेलनि गेजेरजों बे बिथांखिखौ लानायखौ फोरमायथिदों। बे समाव बनजित मन्जिल बसुमतारी, मिर नबजित स्वर्गियारि, इरागदाव नार्जारि, वाटिं बसुमतारी बिथांखौ बे समाव बोखारनाय जाबाय। बनजित मन्जिल बसुमतारी, नबजित स्वर्गियारि, इरागदाव नार्जारि आरो वाटिं बसुमतारी बिथांमोनखौ बे समाव बिबाननिफ्राय बोखारनाय जाबाय। आफादगिरिखौनो बे समाव एरख'नाय जाबाय एबा बोखारनाय जाबाय, एक्सपालसन खालामनाय जादों। मिरु बनसुनिफ्राय बे समाव बोखार जाबाय बनजित मन्जिला। बनजित मन्जिल, नोंथांमोना मिथिगौ जे मिरु बनसुनि सासे दैदेनगिरि, जायनि दैदेननायावनो एबा गिबि आफादगिरि बिथाङानो लिड खालामदोंमोन बनसुखौ। आरो बे बनसु लिड खालामग्रा बनजित मन्जिला आफादनि बेरेखा हाबा मावदों आरो जायनि थाखायनो बिथांखौ एक्सपालसन खालामनाय जाबायखौ फोरमायथिदों मिरु बनसुनिफ्राय। आरो मोनसे रादाब बिबुंसारनिफ्राय रोखा खालामनानै होदों जे साब्रै दैदेनगिरिखौ, बनजित मन्जिलजों लाफानानै साब्रै दैदेनगिरिखौ बे समाव मिरुनिफ्राय बोखारनाय जाबायखौ फोरमायथिनायखौ बे समाव नुनो मोनदों।